आंनि नामा टेक्रे बर' इसको खेसे बोलता है सावथाल में नोंथांमोन खुलुमबाय बरिया सिस्टारमोन मा गामि बियो हा तिपकाय ओमफ्राय नोंसोर मा कलेज फरायखो ना स्कुल फरायखो कलेजसो फार्स्ट इयार ना सेकेन्ड इयार नैबे लामा गाज्रिनि सायाव जोंना ड्राइभार आदैया माबा बुंनो नागिरदों दे बुंदो बोल' तिपकाय काजिगाव एरियानि माने सिख्लाफोरखौसो गोसोथोनांगौ मानो होनबा समायनाबो जायो ओमफ्राय बारा मेकआप लानो रोङै बारा देलायनो रोङै बारा देखायनो रोङै जायोना आगै मोजां मोनबाय नोंखौ आगै गोसो थोबाय नोंखौ नों बादि नुवाखै आङो सिमांनि हायनारि So hello guys, welcome back my to YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बरायबाय नोंथांमोन. आं दिनै tipkai to काजिगाव थांगासिनो दं. माने गसेगावनिफ्राय tipkaiनिफ्राय काजिगाव थांगासिनो दं. ओमफ्राय गसेगावनिफ्राय tipkai थांनाय लामाया नायदो नोंथांमोना एकदम बारि आयौलै पुरा मेन्टेल बारि फाग्ला बायदि गाज्रि दा बे लामाजों थांगासिनो दं जोङो. ओरैबायदि अबस्था खाराब आरोना गाइसमोन एकदमबारे स्कुलाव थांलाय फैलाय उन्दैफोर गिदिरफोर माबा माबि हान्थिनाय बिसोरबो बिराद डिस्टार्ब जायो आरो गाइस लामाया गाज्रि नालाय पुरा गाज्रिखा नायदो गाइस गसाइगाव tipkai लामाया गाइस बिराद गाज्रि नोंथांमोना नुखाबाय एकदमबारे अबस्थायानो लाजाया आवगायनिफ्राय माने जेबो सोलायाखै दाबो बेनो बे दा जोङो नै ओरै गारियाव साथाम माने आदैमोनजों फैफादों आं दिनै माने बेसेबांबा गोबाव जाबायमोन ओरै गसाइगाव to tipkai फैया ओमफ्राय दिनै फैनानै लामानि अबस्थाखौ नोंथांमोना नुखाबायना एकदमबारे पुरा गाज्रि अबस्था खाराब फाग्ला बायदि ओरै नै लामा आदै हाय नट YouTube चैनल है मेरा ड्राइवर आदै हाय बोलो अभी हाय बोलो भैया दा भैया से YouTube चैनल है एंड्रॉइड मोबाइल चलाते हो नेट नोंथांमोन नायबाय था माने आप लोग तो भैया बोरो समझते हो ना थोड़ा तो भैया अभी बस आप तो नहीं समझता है ना हिंदी समझता है हाँ हिंदी तो समझता है लेकिन हमारी बोरो लैंग्वेज नहीं ना तो फिर बे आदा ड्राइवरा माने जोंनिखौ बारा मोनथिया ओमफ्राय नैबे आदैया मोनथियो ना एसे रायलायलाय बर'नि रायलायलाय नोंनि नामा मा नाम नाम जेल oh my god आदैया माने जोंना सावथाल ओमफ्राय आदाया कन्ट्राक्ट प्राइभेट मुस्लिम आदैया मुस्लिम ओमफ्राय नैबे आदाया माने सावथाल आरोना लामा गाज्रिनि सायाव जोंना ड्राइभार आदैया माबा बुंनो नागिरदों दे बुंदो बोल' भैया बहुत रास्ता खराब है बहुत धीरे जाना पड़ता है एकदम हमको बहुत नुकसान पड़ता है तो धीरे जा सकता है थोड़ा बाइक आधा घंटा जाना पड़ेगा रास्ता बहुत खराब है ना तो हमारी जो कोकराझार की जो सरकार चला रहा है इसको क्या बोलेंगे आप वो रास्ता जल्दी से ठीक करवाओ ठीक कराओ हमको बहुत परेशान होता है बहुत दिक्कत होता है रास्ता क्यों बनाता नहीं तो भैया हम सरकार से यही पूछना चाहता हूँ तो जल्दी से जल्दी बना दो तो नोंथांमोन नायदो लामाया एकदमबारे पुरा खुखाथ्रा आरो आयो बुंनांखाया दहाय फार्स्टनिफ्रायनो पुरा सिनस्रि साबायजोब्बाय आंना बुंनांला एकदमबारे बिराद जारला आरो स्कुल में भी मुस्लिम और सब बंगाली सब थोड़ा सब बोरो ही बात करता है इसलिए हम इस्लामिक बोलने में थोड़ा दिक्कत होता है मतलब पता है समझता हूँ लेकिन बोलने में कुछ होता है अच्छे से नहीं होता है यही है दिक्कत गाइस भाषा सीखना भी चाहिए ना भैया सब सीखना चाहिए वो भी सब अच्छा है सब समझता है सब सीखना चाहिए तो नोंथांमोन भाषाफोरखौ गासिखौबो सोलोंनांगौ जायो मानो होनबा बबेबा जायगायाव थाङोबा माने अबेबा भाषाखौ रायलायोना बिनि थाखायनो दा आंनाथ' गाइस only हिन्दी टु माय मादार लेंगुवेज बर' नायदो नोंथांमोन लामाया अयथासार गाज्रिखा आयौ पुरा अन्थाइ माबाजों नोंथांमोन जों tipkai मोननो नागिरबाय भैया tipkai पहुंचने वाला है ना मिलने वाला है 2 किलोमीटर जाने से मिलेगा उधर से फिर जाएगा काजीगांव उधर से
5-7 किलोमीटर जाना पड़ेगा। नोंथांमोन जों थिपकाय मोनसिगोन थिपकायनि लकेसनखौ नायदो बिराद मोजां मिथिंगा नेचारेल बरिया गाइस थिपकायनि नेचारेल ओ माय गॉड मोनो मानो होनब्ला बिफां लाइफांफोर होन माबा माबि होन बिदिनो मोजां मोजां सिख्लाफोर होन मोजां मोजां हिन्जावफोर होन आखल गोनां हिन्जावफोर गियान माहि गोसो मोजां हिन्जावफोर होन बिराद मोजां मोनो थिपकायखौ आंबो फसायो गाइस थिपकाय बाजाराव एसे नोंथांमोनबो खोन्थानोसै बरिया गाइस मानो होनबा आं थिपकायखौ बाख्नायनांगोन मानो होनबा थिपकायनिफ्रायनो जोंना बाबाया आइखौ लांदों बिराद मोजां मानो होनबा बिराद मोजां आरो मोजां मोजां सिख्लाफोर थायो थिपकायाव बिनि थाखायनो ओमफ्राय आंबो सानदों जे मोजां खामानि मावलांनानै मोजां गिदिर गोलाव जाहैनानै आंबो थिपकायनि सासे नायनो मोजां अन्थाव बाथाव आखल गोनां गियान मानि बिराद बे लामानि थाखाय सासे सिख्ला गुरै माहि आंबो लांनोखौ सानदों नोंथांमोन दा फिउचाराव मा थिनो इसोरासो मिथिसिगौ गाइस नोंथांमोना मानि मा सानो बैयाव आङो सिख्लाफोर नुगासिनो दं बे सिख्लाफोरजों रायज्लायनि गाइस सिस्टारमोन बे मा गामि बियो हा थिपकाय ओमफ्राय नोंसोर मा कलेज फरायखो ना स्कुल फरायखो कलेजसो फार्स्ट इयार ना सेकेन्ड इयार दे सालायदो फैया सोलो दे नानिमोन टेक्रे बर' इउटुब चेनेल नुबाय टेक्रे बर' आयौ मा गाइस थिपकाय कलेजनि मानि सिख्लाफोर बिनानावमोन बिसोरजों आङो मानि सोंबोबाय जायगाखौ मानि आं अट'मेटिकलि मिथिखागौ उन्दैयाव फैबाय थाखायोमोन ओमफ्राय दा मानि बिसोर आदामोनजों फैफानानै बिराद मानि मोजां मोनबाय आरो आंनि रायज्लायनायखौ मिनिनानै जाला गाइस ड्राइभारफ्रा ना आदै ओ माय गॉड थिपकाय कलेजआ नै बेनोनो मानि आं मिथियामोन आवगाय ओमफ्राय दा नै मिथिबाय बहा सिङावबो मानसि दंजोबथारो माथो बरिया हनै इलाय सिख्लाफोर नुबाय गाइस थिपकाय मोनफैबाय सल' साला तेराहो थिपकाय कलेज वाव नायदो गाइस बरिया माथो बादसा नुजोबोलै नायदो नोंथांमोन जों थिपकाय मोनफैबाय थिपकाय बाजार नायदो नोंथांमोनाबो एसे भिउफोरखौ नोंथांमोना जाय नुवाखै नायदो दासो थिपकाय बारनानै माने बै बाजारखौ बारबोबाय आरो बाजारखौ बारबोनानै दासो लामा मोजां मोनबाय एबार गोसो बायदि सालायलांनो हासिगोन जों काजिगावसिम बरिया स्लिम आरो दा थिपकाय कलेजखौ माने आं मिथियामोन खिन्थु नुखादोंमोन ओमफ्राय दिनै बे माखासे स्कुल ड्रेस कलेज ड्रेस गाननायखौ नुनानै गाइस दिनै मिथिबाय बरिया एबार लामाया जों बरिया थांनो मोनसिगोन नोंथांमोन जोङो थिपकायनि माबा मोनबाय रेल स्टेशन ओ माय गॉड नायदो भैया जो इधर जाते हैं इधर जाने से क्या मिलता है इधर ट्रेन साइटिंग इधर हाँ दिल्ली ना क्या दिल्ली का है कोलकाता बरिया तो गाइस नायदो ओरै थांबाथ' क'क्राझार मोनहैबाय बरिया दासो माने रिपेयारिं बानायगासिनो दंदां साइटिं सुइटिं न'थ' दासो लुलाजोबदों ओ माय गॉड बरिया ओमफ्राय इधर जाते हैं तो क्या मिलता है भैया बग्रिबारि नोंथांमोन ओरै थांबा बग्रिबारि मोनबायनो ओमफ्राय आलौ मोनदो गाव खरासा थ' नोंथांमोन जोङो थिपकाय बारबोबाय ओमफ्राय जों दा काजिगाव फैगासिनो दं सालायगासिनो दं लामाया नायदो थिपकायनिफ्राय काजिगावसिमासो बरिया
बढ़िया हाँ बढ़िया रास्ता जो चिपकाई फारोने से इसको मिलता है ना चिपकाई टू खासीगांव का जो रास्ता है बहुत ही बढ़िया है और जो गोसाईगांव से चिपकाई तक रास्ता बहुत ही खराब है मत बोलो गाइस बहुत ही खराब है जो नोंथांमोना माने नायलांदो आङो ओरै मानि थाखाय फैदों होनबा आं मोनसे खामानियावसो फैदों दा बे खामानियाव माने जोंना खासिगावआव सासे आयं दं बे आयंनावसो फैदों आङो ओमफ्राय नोंथांमोन लामा गाज्रिखौ नुनानै माने आङो एसे भिडिअ खालामनो सानबाय ओमफ्राय खालामबायबो नोंथांमोना नुबाय ओमफ्राय चिपकाइखौबो सोरबा नोंथांमोना नुदोंना नुवाखैमोन आंनि भिडिअनि गेजेरजों नुबाय दा तो भैया जी आप बोरो किस लैंग्वेज को जानते हैं किस वर्ड को जानते हैं बोरो मा भाषाखौ मिथियो बर'निखौ bahasa dari kita जो सावताल में कैसे बोलना है जो आंनि नामा टेक्रे बोरो इसको कैसे बोलता है सावताल में कैसे बोलता है रेकुमिना रेकुमिना टेक्रे बोरो ऐसे बांगिरे मेरा YouTube चैनल का नाम भैया टेक्रे बोरो एक बार बोलो टेक्रे बोरो हाँ YouTube चैनल को सब्सक्राइब खालाम हाँ खालाम हाँ नोंथांमोन खुलुमबाय हाँ बरिया तो नोंथांमोन बिदिनो सोरबा जुदि जोंनि भाषा रोङैखौ खुलुमबाय होनो रायलायनाय होनो बिराद मोजां मोनो आं मा बुंनो आरो गाइस भाषा रोंलायलाया नालाय ओंखायनो होमबाबो रोङालासिनो थानायासो गाइस बयनिख्रुइ गिदिरसिन गोरोन्थि जाय रोङैखौ खोन्थानानै लायो माने मिथिनानै लायो सोलोंनानै लायो बेसो जोंनि बयनिख्रुइ देरसिन धोरोम गाइस बिनि थाखायनो आंनाव लाजिनाय गैया गिनाय गैया आं भाषा रोङा मालाय मा जानो गाइस बिराद थालिर बागान दं बिराद लबार बागान दं बिराद बुरजा माने बागान खालामनो बुरि आरो साहा बागान माबा माबि बागान बुरिया नायदो गाइस बे बिसिबांबा गुवार आरो लबार बागान बुरिया ये बाजार क्या है भैया लोग पता है आप लोगों को सेसा पानी ना क्या बोलते हैं इस बाजार को हाँ और नोंथांमोन नै जों सेसा पानी बाजार मोनबाय वाव नायदो बुरिया सेसा पानी मतलब तो हम खासीगांव पहुंचने वाला है 2 किलोमीटर ना जोंनि चिपकाइ खासिगाव एरियानि माने सिख्लाफोरखौसो गोसोथोनांगौ मानो होनबा ओरै जोंनि चिपकाइ खासिगावनि सिख्लाफ्रा एसे माने समायनाबो जायो ओमफ्राय बारा मेकआप लानो रोङै देलायनो रोङै बारा देखायनो रोङै जायोना गियान गोनां गुरै माहि जायो बिनि थाखायनो ओरै जोंनि चिपकाइ टु खासिगावनि सिख्लाफ्रा लाजायो नोंथांमोन दा बे भिडिअखौ जुदि सोरबा चिपकाइनि सोरबा खासिगावनि एरियानि नायदोंबा माने मोजां कमेन्ट लिरहरदो आं माने मोजां मोनो आब'मोन ओरै सिदा थांथारबा मा मोनो ओरै सिदा थांथारबा खासिगाव ओमफ्राय नोंसोर मा कलेजनि मानसिफोर ए स्कुलनिसो होनबा आं सिस्टारसो जागोन आं बोरायबाय नालाय टाटा बाय बाय YouTube चैनल टेक्रे बोरो नोंथांमोन माने प्रेंक बानायनाय बायदि फार्स्टआव सोंग्रोखानांगौ मोनसे बायदि सोमोन्दो लानानै होमबासो बयबो मोजां रायलायो नालाय दा नोंथांमोन खासिगाव मोनबाय जोङो बरिया बिसोर मानसिफ्रा स्कुलावसो हाबग्रामोन मानसिफ्रा सिस्टारमोना बिनानावमोना बरिया गाइस 6.5 hours later आं जे नोंथांमोननो खोन्थादोंमोन जे गसाइगाव टु चिपकाइ टु खासिगाव थांनाय नोंथांमोन जों दा आङो सफैफिनबाय गसाइगावआव माने जोंनि आयंमोननाव ओमफ्राय नोंथांमोन जों माने एसे खामानि दंमोन आरो बे खामानिनि थाखाय थांदों ओमफ्राय दा न'आव सफैफिनबाय खामानिया जोब्बाय माने खासिगावआवबो आयंमोननाव थांदोंमोन आरो हरै चिपकाइ बारनानै दा ओमफ्राय जोङो आदाजों आंजों एसे स्कुटिजों गसाइगाव बाजाराव बेरायनो नोंथांमोन थांसै आदाया स्कुटि लानानै फैगासिनो दं दा नोंथांमोन बेनोमोन भिडिअआ बरिया गाइस ना